खुलुमबाय आं दुगा दैमारि आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो फिन खनसेबाव बरायबाय। आं दिनै नोंथांमोननिसिम दोंसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन। नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनाव प्रेस खालामनानै अल अपसनाव सायख'नानै लायो जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसना नोंथांमोननिसिम सौहैग्रोयो। आं नोंथांमोननिसिम फंसे बाथ्रा शेयार खालामनो नागिरदों। आंनि साबस्क्राइबारा सानसेयाव जेसेबां बारायो एसेबांनो इउटिउबआ माइनास खालामफिनना होयो। बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायहरगोन नोंथांमोना हाजासे आंनि भिडिअनि लिंकखौ शेयार खालामनानै हो। दिनैनि खन्थाइखौ आं सुजुवाखै। दिनैनि खन्थाइखौ सुजुदों बिथां नेहा बर'आ। बिथांनि आबुंथ' आं मोनाखै। बिथाङा बुंहरदों बिथांनि गामिया सुनबारि आरो पिअ कल्पनि बाजार। बिथाङा क्लास 9आव फरायो। आं बिथांनि खन्थाइखौ फरायथिना होनायनि सिगां बिथांनि खन्थाइनि सानस्रिखौ एसे फोरमायथिना होग्रोगोन। नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय। बिथाङा गावनि खन्थाइनि सानस्रियाव ओरै फोरमायदों, सोरबा अनजालुआ सोरबा अनजालिखौ मोजां मोननायनि फावथिना दिन्थिनानै बै अनजालिखौ थार मोजां मोननायनि मायानि जेयाव खोख्लैनानै बिथांखौ हाजासे दुखु दाहा सहाय नांहोनानै बै गोसोम हांगार गोसोनि अनजालुआ बिथांखौ नागारलांदोंमोन। अब्ला बै अनजालिनि गोरबो बिखायाव बेसेबांदि हांमानि दाहा गोसोआव सोमजिदोंमोन, नाथाय बेखौ बिथाङा गुबुननो फोरमायनो हाया। बेखौ बिथाङा हारसिङैनो सिरि सिरि मेगन मोदै गहोनानै लायोमोन। बेखौ लानानैनो बिथाङा बे खन्थाइखौ सुजुनाय जादों। लोगोसे बिथाङा बै अनजालुखौ खावलायबावदों दि नों आंखौ जेरैबायदि नागारलांबाय आरो गुबुनखौ बेबायदि थगायनो दासान। मानोना नोंनि बे नंखाय मोजां मोननायानो सोरनिबा जिउआव खहा लाबोनो हागौ। दानिया नोंथांमोना खन्थाइखौ नायलांदो। नंखाय मोजां मोननाय। थार गोसोजों मोजां मोनाब्ला मानोथो सिमां नुहोआमोन? नोंनि बे नंखाय मोजां मोननायानो सोरबा सासेनि जिउखौ थैनायनि दरखंसिम लांनो हागौ। मानोना सोरनिबा जिउजों गेलेनो नोंहा मोन्थाय गैया। जेरैबादि आंखौ दिनै नागारनानै थांबाय, आसा खालामो दाबो बेखौनो माब्लाबाबो बेबादि दा नागारलांसै मोजां मोननायखौ। माब्लाबाबो गेलेजाग्रा मुवा होननानै दासान। गालांबाय नों आंखौ मेगनाव मोदै गोसोआव दुखु। नोंनि गासै बुंनाय खोथाखौ साननानै बोहैयो आंनि मेगनाव हांमानि मोदै। नों मानो बिदि नंखाय मोजां मोनना नागारलांखो आंखौ? नोंखौ आं माब्लाबाबो सानाखैमोन नों जे आंखौ बेबादि दुखु होगोन होनना। आंखौसो नों बिदि थगायनो हाबाय। नाथाय नों गुबुन सिख्लाखौबो थगायनो दा नाजाखा। नों दानि जुगनि सिख्लाफोरनि गोसोजों गेलेनो दा सानखा। जायखौ मोजां मोनो बेखौनो थार गोसोजों मोजां मोनदो। दाबो जेबो नङा। एसेनोसै। बिथांनि खन्थाइखौ माबोरै मोनदों दानिया नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो। लोगोसे खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होनानै बिथांखौ थुलुंगा होदो जाहाथे बिथाङा इयुनाव आरो बिनिख्रुइ साबसिननिफ्राय साबसिन खन्थाइ सुजुनो हायो। बाय बाय। फिन गोदान भिडिअ लोगो मोनफिनबावगोन।